बाबायस्लां बेसे फेसबुक नायनोब्रा बाबायस्लां फट' हगाराबाथाय इन्ट्रेस्ट मोना मानसिफोरनि नांलायनाय मालायनायफोरखौसो नुलाबायो फेसबुक नायबाबो बायलां बाल फेसबुकाव मा जालायबाय थायोथाय मानसिफ्रा मा नांलायनानै मा अरलायलायबाय थायोथाय गावजों गावनो वाव सोर सेंग्रालै बियो आयु बरिया हेन्डसामखालै सयथिबो फसायबायसोलां माइरि बयफ्रेन्ड गैया होमबा लागौमोनलां र' मानसिखौ नायनिलां माबायदिबाव वा मानसियालाय नुनायाव बिराद थेन्स'खाहाय सयथिबो आयु एक्टर बायदिखा दै माथो रिलेशनशिप गोनांसो ओइ बायरे बाद दे रिलेशनशिप गोनां सेंग्राफोरखौबाथाय बाथारोलां बाल फ्रेन्ड रिक्वेस्ट जानो आरो नै सोर मोदलाला मोख्रा फुन्दा बायदि बोरमा फान्था फ्रेन्ड रिक्वेस्ट हरबावखौ आंनावलाय रिलेशनशिप थाखाना मोदलालानो निउलाला फान्थाथासो मानसियानोबा बाखायस्लां मा हरलाबाय थायोथाय आयु सोर हौवा जाखो बेलाय फेसबुकाव सोरबा सिंगेल दङ नामारा रावबो गोसोथोथारालै आंखौ हिन्जाव मोनबा हाबा खालामथारसिगौमोनलां रावबो गोसोथोथारा नालाय गोसोथोबा हामगौमोनलै आंखौबो सायु सोर फाग्ला मोख्रा फुन्दा निउला फाग्ला फान्था बोरमा बेलाय थैखागोनसोहाय पस्टखौ हगारबा बिदि हगारहाय बेखारि बायदि आरो नै सोरबा सासेबाव आंखौ रावबो अना सोरबा सिंगेल दङ नामा एनिवान सिंगल फर मी बा थैखाबायहाय जेन'बा फेसबुकआ मोनसे हिन्जावनि दखानसो आरोखि ओमफ्राय नागिरबानो मोननाय बायदि बोरैबाबा दखानबो होनजायोलै फेसबुकआ सिख्लाफोरनि सेंग्राफोरनि दखानबो होनजायो बोरैबाबा फेसबुकावबो गोसोथोलायोना मानसिफ्रा फेसबुकजोंबो गोसोथोलायनो हायो फेसबुकावबो सेंग्रा सिख्ला नागिरलायनानै मोनोबो ना गोसोथोलायनानैबो मोनलायोबो दखानानो होनजायोलै माइरि आरो फेसबुकावबो नोङो सिख्ला सेंग्राफोरखौ बासिबो लानो हायोना दखान बायदि जेरै गस्लाफोरखौ जोङो बासि बायनानै गानो बिदिनो फेसबुकावबो सिख्ला सेंग्राफोरखौ बासि लानो हायो आया आरो सोर फ्रेन्ड रिक्वेस्ट हरबावखो आंखौलाय र' नायनां आयु मा लरफोय सेंग्रालै बियो हाबा जाखानायसो माथो सेंग्रायाबो थै बिदि हाबा जाखानाय मानसिफ्रा मा नायनानै फ्रेन्ड रिक्वेस्ट हरोब्रा 20 थाखाना मोदलालानो बाथारोसोहाय आंहा माबा सापस दाबायदियाव कमेन्टआव हाबा जानाय सेंग्राखौ आइ लाभ इउ आदा सनाल' होनफ्लांदो 20 फ्रां होनानै खम रागा जोंखावगोजोबगोन बियो आरो नै सोर मोदला जालायखो बेलाय थै सोर बोरायनाय मानसि आयु गथ'बो दंलायलायबावसो माथो फ्रेन्ड रिक्वेस्ट हरनाया बोरायनाय मानो फ्रेन्ड रिक्वेस्ट हरोब्रा सिख्ला मानसिनावलाय मा मोनो सिख्ला मानसिजों लोगो जाना बाखायस्लां थास आरो सोरबा सेंग्रा मेसेज खालामलायबाय आंनाव आयु जारौ नोंखौ नुजेननायनिफ्रायनो फिदा जाखादों आङो इउ आर स' बिउटिफुल लुकिं हट एन्ड सेक्सि गलाखा आङो नोंनि थाखाय बिएफ गैयाबा आं नोंखौ लानोसै एक्सेप्ट खालामदो आंखौ प्लिज सोर फाग्ला गोनां हौवा बेलाय एसेल' रायज्लायदोंमोन आङो मैया मोनायाव बेखौनो दिनै प्रप'ज खालामहरबावबाय मोनथिया हसानो जाला मोनलानो मा जायोथाय सेंग्राफ्रा मेसेन्जाराव एसे रिप्लाइ हरबानो प्रप'ज खालामलाबायो फाग्लासो आरो नाम्बाराथ' बिहरखायो जाहैबाय एसे रायज्लायदावबाथाय वाट्सएप नाम्बार हरना प्लिज होनना बिहरखायो फाग्लासो आयु लावगिया थैबाय फाग्लिया माला फट' आपल'ड होखो दे फेसबुकाव आयु 5000 लाइक मोनबावबाय फाग्लिया 1k कमेन्ट नायबावसो आयु इमान लाइक फैने बेनाव आंनावलाय माथो 500आनो फैयाबाल 1000आथ' गोजाननि बाथ्राबावसो आंहाबो दा फेसबुकाव फट' आपल'ड होनांगौलै फट' खेबना एडिटिं खालामसिजोबोलां बालनि फट'खौ लावगिनिफ्राय बारा लाइक मोन नामा नायथारगोन आङो फट' खेबि नांसिगोनलै आंहा जाबाय दे दानियाबा देलायखांबायलां बरिया साइज नुखाबाय आंखौ स' किउटनो हाय आयु रोब्बा हाय बरिया थामाम प्रिटि नुखाबाय आंखौ सेंग्राफ्रा आयु फिदा होसिगोन आंनि थाखाय आयु आंखौ इमान साप्पा नुयोलै बाल ओमफ्राय फेसबुकाव मानो लाइक फैया दे आंथ' लावगिनिफ्रायबो स्टाइलसिन आंना मोखाङा साइजसिन ना गुफुराबो बेना गुफुरसिन आरो आंहा गोमोसो ओमफ्राय दिनै हयले फिदा खानि थाखाय सेंग्राफ्रा फिदा जाखोजोबखासिगोन आरोखि फेसबुकनि सेंग्राफोरखौ फाग्ला खालामजोबनां र' डेन्जार फसनि र' आङो इडिट खालामसिजोबनानै पात्ता मोनलाय बाल डिसलारजों खेबजादों ना मबाइलजों खेबदों हाय फिदा अ माय गड दख'ना गाननानैसो सेल्फि लानांगोनलै बाल अब्लासो सेंग्राफ्रा फल' खालामो लाइक होयो र' दख'ना गानहैगोरसां दख'ना दख'ना हो बहा थांखोलै दख'ना नागिरबाबो मोनासै नोंखौ आङो उफु बाल आंनि ड्रायाराव दोननाय दख'नाखौ बहा दोनलायखो है आं बेयावनो दोनथारदोंमोनलै बहा थाखोथाय नागिरबाबो मोनासैलां बालसोलां सोर बोथोरबो थायोब्रा मालाय जिनिसखौ बाखायसोलां आयै दं आयैलाय ओरै फैथ'नाय थांगौ मा रोंबाय थायो फालाय हाय थाब फै होनदोंलै र' थांगौ होनदों थांगौ मा गाबज्लाबाय थायो खामानि मावनायफ्राव डिस्टार्बनो जायालै बेजोंबो फाग्लिसो बिमायानो थाबखौनो फैया गाबज्रिबाय थाबाबो टाइमासो लस थांजोबबाय दा ओरैनोबा बेलासियावनो पस्ट हगारनांगौ इडिटिं माबा माबि खालामबावनांगौसो बिराद टाइम लाबावो ओरैनोबा मानो गाबजायामोन मा जाबाय थायो फालाय होख्रावोसि खोनासंनो बारुरुनो आयै आंनि दख'ना बे ड्रायाराव दोननाया बहा थांखो आलमारियाव दोनहैबाय आङो थै आंखौ बेखौनो नागिरहोबाय थायो आइया ओमफ्राय बहा थांनो दख'ना नांगौ नोंलाय आयै जेरावबो थाङा थांनायालाय आं ओरैनो
셀피 लानो नागिरदोंमोन वा दख'ना गोदान नांलायगौ नामा सेल्फि लानाया टेक ओरैनोसैलै खालि सेल्फि बेसेबां सेल्फि लानो हागौ नोंलाय फाग्लि गथ' गावनि महरखौनो खेबबाय थागोन मबाइलाव सानसे मानि खेबनानै लाबाय थायो बे फाग्लिया खोब एक्ट्रेस बायदि मोनथारा बे गावखौनो जाबानाथाय सेल्फि मुगै सुगैनो मालायफ्राबा लायो लोगोफ्राबा सेल्फि लायो ओमफ्राय लानो मोना नामा थाब फाग्लि गथ' खालि सेल्फि आयौ नायनो जाथारला बिसोरखौ महरजों मोनजागोन नोङो महरजों मोनजागोन फट' खेबना मोनजागोन नामा नोङो हा फट' खेबना मोनजागोन नोङो सेल्फि लानानै लेखा रोङाबा लेखाबो फराया माबो फराया खालि सेल्फि हाय आयय दख'नाया हरना आं दिनै खनसेल' लागोन सेल्फिखौ थुर बिराद सेल्फि लाबोबाय नोङो सिगांनिफ्रायनो बे फट'फ्रा बहा थाजोबखो फट'फ्रा सावलाजोबखो ना माखो ना एवजाखो खयखान फट' नांगौ नोंलाय खयखान फट' नांगौ ओइ गथ' फट' खेबना फट'खौ मा खालामो नोंलाय हा मा खालामो माबा जेबो खालामालै फेसबुकआवसो आपल'ड होयोलां अह फेसबुकआवसो आपल'ड होलायबावो सेंग्राफोर फरायो नामा हा सेंग्राफोर फरायो नामा उन्दै बैसोआवनो थिफ्रा सेंग्राफोर फरायो रोंलायबाय लेखा फरायावबाथ' गैया खालि सेल्फि लानाय फेसबुकआव फट' आपल'ड होनाय सेंग्राफोर फथायनाय आरो सेंग्राफोरजों बेरायहैनाय बबेबा दखानाव मेथाइ जालायनाय फट'आव साफायनानै मुगै सुगै लेथ्रा फेथ्रा गासिबो गावसिनि बेरायनाय बहाबा थांनाय मेथाइ जालायनायफोरखौनो फेसबुकआव आपल'ड होजोबो लेखायावबा गैया खालि बेरायनाय सेल्फि लानाय बहाबा थांनाय बहाबा मानाय बिराद फाल्तु जादों बे मानसिया सालिया बिमा बिफानि मान सनमान जागोन नामाब्रा नोंलाय सालियाखौ थाबाबा हरनांगोनहाय बारा गोबाव दोनजानाय नङा बेखौ न'आव मान सनमान जागोन बे उनाव गावसिनि जानाय खिनाय थानाय हासुनाय बेरायनाय मानि सेल्फि लानाय फेसबुकआव आपल'ड होनाय उन्दै गिदिर थायो फेसबुकआव मोनथिबाय लाजिनांगौ एसे काय मामि आंनो दिनैल' हरदो दख'नाखौ आङो दिनैल' सेल्फि लानोसै ओमफ्राय लाथारलाबोलां नोंहा दख'ना गानग्रा सेल्फि लानानै हा आंहा बे नोंनि सेल्फि लानाय दख'ना गाननायखौ सानफ्रामबो सुनानै होबाय थानांगौ हा गैया दख'ना दालायखाबो दिनैखाबो दालाबोखाबो मोनथिबाय दा आरो सेल्फिबो लानो मोना बोरैबा सेल्फि लानाय नुबावबा दख'ना गाननानै हा दलर रुनानै थाबाय था बेयावनो बिसिनायाव आयौ थैखागोनसो फाग्लाया गावनि फिसाजोखौनो एथ'रायो बेबायदि बिमाखौ नुफेराखैमोनलां जिबनाव बाल थैखागोनसो एसेबां रांखिनि दाउ बिमा मानो हाब बाद दे दिनै हले सेल्फिखौ लाखाथारगोन जाहैबाय आङो जेरैखि जायाबाबो दख'नाखौ खावना लायनोसैलां बाल ओरैनोबा दिनै फेसबुकआव आपल'ड होथारनांगौलै आंहा आयौ बरिया साइस नुखाबायलै आंखौ माइरि दख'नाजों ओरैनोबा दिनैसो बेबायदि दख'नाखौ गाननो मोनफेरदों आङो फाग्लि बिमाया दोनखुमाबाय थायो सालिया फिदा जाखौजोबफ्रा सिखानांगौ नुबा सेंग्राफ्रा आं मासे किउट नुयोब्रा आयु दख'ना गानबाथ' फुरा हिट नुखायो माइरि हेद फाग्लिसो जाबाय दाले आंबो माबा गावखौनो जे बाख्नायनानै लाफ्लाबायबाय माबा सेल्फि लाखानोसैलां बिमा न'आव गैथ'यैयावनो बालनि दा फैबा रायलायगोनसो बालनि आयु लामब्राया मासे मोजां दख'ना गानखो दे बहा थांनो नागिरखो बेलाय फाग्लियालाय ओइ लामब्रे आयु थ' आंहा बागदावलायदोंसो फाग्लि नोंखौनो हा बहा थांनो दख'ना गानलायलायखोब्रा नोंलाय थै जाम्बि आङो फट'सो लानो नागिरदों जेरावबो थाङाहाय मा आयु फाग्लि फट' खेबजानोनो एथ' देलायबाय नोङो थै देलायाबा माथोब्रा मानसिफ्राबा मालाय फट' साफायबा गोगोम देलायनाय फट' खेबजायो ओइ लावगि देना आंखौ फट' खेबना होलायब्रा दे दे खेबगोन दे ओमफ्राय माबायदि खेबनांगौ दे खोन्थालाय गासिखौबो फुल खेबजोब दे ओमफ्राय सेल्फिजों खेब दे हौरै खिथुनि केमेराजों खेबनाङा सेल्फिजोंबासो साइस नुसैना खिथुनिजों मोजां नालाय दे जागोन दे नै माबा लामब्रे नाहरलाय जाबायना औलै फाग्लि जाबाय दे खेबदो दे फुल लाखो दे गासिखौबो लाजोब औलै दे जागोन जाबायना रेडि जाबाय आइ लावगि र' स्टे हमनिलां आयौ फाग्लि गथ'आ ओइ गथ' मा दख'नाखौ गानना होननाया मा खालामबाय नोंलाय फाबसि थैबायलै दानाबा लामब्रे बिमाया फैबाय आइ गथ' गाखोथु दख'नाया गाखोथु स्टे हमलायनोसै फट' लालायबावदो नोङो फाबसि गथ'आ गाखोथु दख'नाया थांसै लांबाल बिमाया मासि रागा खरालै बिसिना गिलु बालुनो आयु थैखागोनसो ओइ गथ' गोख्रै खुलिया दख'नाया मा मालाय सुनाय मा गानबाय नोंलाय सुनो रोङा मा रोङानो हा गोसोसो दाहायसो थुगोन आङो गोख्रै थुनानै दोनैखा नङाबा लावथि मोनगोन नोङो मोनथिबाय